हेलो लोगोफोर खुलुमबाय। गिबि गिबियावनो बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय सिबिनाय गाहाम हामलायनाय बावहरबाय। मिजिंथियो आनान गसाइनि अननायाव बयबो मोजाङैनो मोजां दङ। दिनै आं दोंसे खन्थाइ आवरायनो आखायाव लादों। बे खन्थाइनि मुङानो जादों लोगो जाफिनदिनि सानैजों। बे खन्थाइखौ लिरदोंमोन जोहोलाव बर'आ। फैदो बिदिब्ला जागायदिनोसै। लोगो जाफिनदिनि सानैजों। फै जोंहा सानैजों लोगो जाफिनदिनि। गावजों गाव बोराबलायनायखौ दोनथ'नानै, खुद्रिलायनायखौ दोनथ'नानै, फेसबुकआव वाट्सएपआव ब्लक खालामनायखौ आनब्लक खालामनानै, लोगो जाफिनदिनि सानैजों। गोसोनि गाज्रि साननायखौ दोनथ'नानै, लोगो मोनबोला मेहेर मेहेर नायनायखौ दोनथ'नानै, सासेया सासेखौ निमाहा होलायना लोगो जाफिनदिनि सानैजों। फै गासैबो दुखु दाहाखौ बावगारना, सासेया सासेनि आखाइ हमलायना स्रें स्रें आवगायलांदिनि बै गोजोन फुरियाव, जेराव नांज्लाय खमज्लाय गैया, दावराव दावसि जेबो गैया। एसेनोसै, गोजोन्थों।